Effect without affecting the adversely affecting the existing tribal लाइननि खुनु मोनसे लाइन आरो सिस्टेम बेयाव गैया। दा गुबुन मोनसे पइन्टआ बेयाव ओंखारबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 सनाव माने एनअसि होदोंमोन। पलिटिकेल मोनसे दा स्लगान सोलिबाय थादों। 2006 सनाव बै समनि एबसुनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि, आक्रासुनि आफादगिरि बिस्वजित राय, जेला बेयाव मोनसे कमिउनेल क्लेस जानायनि मोनसे थासारि फैबाय, मोननै आफादजों जिरायनानै मोननै आफादनि गेजेराव रिजलिउसन लादों। अर्गेनाइजेसन टु अर्गेनाइजेसन रिजलिउसनसो। एबसुआ भारत सरकार, आसाम सरकारनोबो लेटार हराखै। बे रिजलिउसन मथे हरनांगौ बायध'ताबो गैया। खोथाया बेल'मोन, 19 मार्च 2006आव एबसु आरो आक्रासुआ मोनसे बिसोरनि हारि आरो जोंनि हारिखौ एखे सनमान होगोन, जयेन्टलि खामानि मावगोन, कमन इसुआव इडुकेसन, इक'नमिक, पिस, ट्रेंकुइलिटि बायदिसिना कमन इसुनि सायाव खामानि मावगोन। 2 नम्बर रिजलिउसनाव लिरदोंमोन जे कच राजबंसिनि जिखिनि सिडलिं इसु, बे सेपारेट केटेगरि होनानै बर्थमानखौ एफेक्ट खालायाबासिनो बा बर्थमाननि राइट्स एन्ड प्रिभिलेजखौ लाखिनानै सेपारेट केटेगरियाव कच राजबंसिनि समयसाखौ समाधान खालायोबा जोंहा बुंनो गोनां गैया। बे आफादनिसो रिजलिउसन, भारत सरकारनो हरनाय, आसाम सरकारनो हरनाय नङा। दा बेखौ लानानै मोनसे पलिटिक्स सोलिनाय जों नुदों। आरो बै खालिनि जि फरायसा फरायसुलि बिथांमोना बे एनअसिखौ मानो हरनांगौ, एनअसिखौ उइद्र' खालामनांगौ होननानै मेम'रेन्डाम लाना थांनानै डिसिनो गथायनायखौ जों उनाव कपिखौ नुदों। दा खोथाया जाहैबाय जे बे एन्टायार परिबेसाव बर' हारिया खौसेथियै जों आवगायनो हायैखायनो जोंनियाव पलिटिकेल मोनसे ग्रुपिजिम, पलिटिकेल मोनसे जोंनियाव क्लेसिं थानायखायनो जों इउनाइटेड दिनै भइस होनो हायासै। आरो बिधान सभानि स्पिकार, बिधान सभानि डेपुटि स्पिकाराबो ट्राइबेल। 22 जन बेयाव एमएलए दङ, सानै मन्त्रि जाबाय। दा आगोलाव सासेमोन। दा इउपिपिएलनि सासे मन्त्रि, बिपिएफनि सासे मन्त्रि, सानै केबिनेटआव थानोमोन। आरो लोगोसेनो गोबां बेबायदि जोंहा एमएलएसफोर दङ। दा खोथाया जाहैबाय, थांनाय बिसायख'थियावबो बे मोनसे स्लगाना सोलिदों। बेखौ लानानैबो दिनै गोबां रिएक्सन जों नुदों जे एसटि লাগে ना माटी पाट्टा লাগে। सोरबाया बुंदों जे আমাক মাটি পাট্টা লাগে, आरो बुंग्राया बुंदों जे एसटि नालागे नाखि। दा बे बुस्थुफ्रा दिनै बिराद स्ट्रं मोनसे रिएक्सन जानायखौ नुदों। आरो बे बाथ्राखौबो आं क्लियारलि बुंनो नागिरबाय, आं फोजोबनोसै, गोलावबो जाबाय, जे बर्थमान जोंखौ दा ब्लेम होबाय थादों जे एबसुनि नेतृत्वआवनो 29 तारिखनि घटनाया जादों होननानै। जों बुंदों जे जोंनि इनस्टिगेसन दङबा प्रमान हो। फरायसा फरायसुलिया फ्लेग लानानै थांदों, राभानिबो इण्डियान फ्लेगबो लादों, सिसिटुवानि ट्राइबेल संघनि फ्लेग लादों, एबसुनि फ्लेग लादों। अफिसाव थांनानै प्ले कार्ड, फ्लेग बुथुमनानै लाना फैदों गथ' गथायफ्रा। बे बै खालिनि खोथा नङा, बिनि बहुद सिगाङावनो जोंबो आन्दलन खालायगोन, जोंबो प्रटेस्ट खालायगोन। खारन दिनैनि स्कुल कलेजाव फरायनाय फरायसा फरायसुलिया गावसोरनि भबिसतखौ लानानै बिराद सिरियास जे मा जाहैमारगोन, जों साख्रि मोनगोन ना मोनला, जोङो पिएइचडि खालामनो हागोन ना हाला, नेट मोनगोन ना मोना, बाखि जे आइआइएम, आइआइटि बा मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेजाव एडमिसन मोनगोन ना मोना, निट बा जेइइ एडभान्स जागोन ना जाला, बा एनि रिलेटेड पलिटिकेल सेक्टराथ' दोनबाय, बाखि सा सुबिदाया मा जागोन, जोंनि लेन्ड राइटआ मा जागोन, बेखौ लानानै बिथांमोना सिन्था। दा बेबायदि परिबेसाव दिनै सरकारनिफ्राय जोंखौ ब्लेम खालामनाय, 29 तारिखनि घटनाखौ लानानै 1 तारिखआव आरो 3 तारिखआव माने बिटिसि परिषदनि स्पिकारनि सिगनेसाराव एबसुखौ ट्राइबेल स्टुडेन्टनि मुभमेन्ट बेक बाय एबसु होननानै डाइरेक्ट ब्लेम होनानै रिजलिउसन लानाय मोनसे जोङो कपि नुदों। बे बेसेबां सैथो जों मिथिया, खिन्थु ब्लेमा माला फैयो आरो जेला प्रमान जायो। आरो प्रमान गैयाबासिनो नों जुदि डाइरेक्ट बेक बाय एबसु होननानै जुदि लिरोब्ला, प्रमान होनोबा नोङो तदन्त जानांगोन, इनभेस्टिगेसन जानांगोन। उइदाउट तदन्त, उइदाउट इनभेस्टिगेसन दिनै काउन्सिला एक पक्षीय भाबै एबसुखौ दाय होनाया, जाय इसुआ जातीय अस्तित्वखौ लानानैमोन, बे जोबोरैनो गोरोन्थि जादों होननानै आङो बुंनो नागिरो। आरो बेखौ जोङो मालाबाबो गनायनो हाया। काउन्सिला जोंनिनो, बे सम्पतिया जोंनि। 34था बोसोर आन्दलननि उनाव बेखौ जों मोनदों, बयबो बानायदों, बयबो लुदों। बे रावनिबो बेक्तिगत सम्पति नङा, खिन्थु दिनै सोरनिबा बेक्तिगत सम्पति बादि। गोबां माखासे खोथाफोरखौ दिनै बुंनो नागिरनाय आरो मोनसे लाइन।